बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लाबोनाय क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय हाथिमाथा गामिनि जामिन्द्र ब्रह्मआ हरखाबै पेरालाइसिस जानानै थैनायजों जुजिगासिनो दं। नोंथांमोननि मदद मोननो थाखाय गाबै गाबै खावलायहरदों। एकाउन्ट नाम्बार 71412026628110 IFSC PUNB ORRBAGB हल्डार मिस बेलेंस्वरी ब्रह्म। अन्नानै बे नाम्बाराव अनसुंथाइ हरनो दुखुथिया नखरा खावलायहरदों। जानबुं नाम्बार 7896396389 बे जानबुं नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।